फ्रेंड्स भारतनि मिनिस्ट्री अफ एक्सटार्नल एफेयर्स फोसावनाय बादिब्ला दासिम 21,000 इन्डियान्सफोरा इउक्रेननिफ्राय बाहेराव फैबाय इउक्रेन हादरनि बायजोआव फैबाय नाथाय गासैबो भारतसिम सफैयाखै दा लासै लासै बिथांमोनखौ 10 मार्चहालागै इन्डियायाव लाबोनाय जागोन बेबायदि बुंदों 10 मार्चहालागै खमसे खम 17,000 बा बिनिख्रुइ बांसिन फरायसाफोरखौ इन्डियायाव लेन्ड खालामनाय जाफैगोन बेबायदि जों मिथिनो मोन्दों मिनिस्ट्री अफ एक्सटार्नल एफेयर्सआ बुंनाय बादिब्ला आरो जों मोनसे निउस नुनो मोन्दों रासियान आर्मिफोरा इउक्रेननि कियेभ सिटीखौ बेंखननानै लाबाय बेबायदिनो खार्गिभ सिटीखौ बेंखननानै लाबाय नाथाय दासिम रासियान आर्मिफोरा फोसावनो हायाखै जे बे माने बिसोरनि कन्ट्रलाव थांदों बे मोननै सिटीया बिसोरनि कन्ट्रलाव थांदों बेबायदि जों बुंनो हानाय जायाखै माखासे सिटी इउरपियान सिटीफोरखौबो एटाक खालामदों नाथाय बेफोरखौबो कमप्लिट माने सेनानै लाबाय बेबायदि फोसावनानै लाजोबनो हायाखै आरो बहाबा बेबायदि कन्ट्रलाव लांनो हादोंबाबो किन्तु बहाबा एर'प्लेन गावख्लायनाय नुदों जों बहाबा हेलिकप्टार गावख्लायनाय नुबाय थादों डेट मिन्स थारैनो इउक्रेननि आर्मिफोरा सारेन्डार खालामाखै बुंनांगोन जों बे बाथ्राखौबो जे इउक्रेनियान आर्मिफोरखौबो बुंनांगोन जे बिथांमोना जाबायदि हाथियार गैयालासेनो जाबायदि माने नांदों गुरिला वार नांदों बिथांमोना आरो बे गुरिला वार नांनायाव किन्तु रासियान आर्मिया देरहानायनि चान्सआ खम होननानै आं बुंगोन मानो होनबा बेवहाय जों नुनो मोन्दों साधारन सुबुंफोरा दावहाथिलियाव ओंखारबोनाय नुनो मोन्दों हाथियार लानानै बबेबा हादराव आर्मिजों आर्मि दावहा नांनायाव सोरबा मोनसे जेननो बा देरहानो हागौ बे बाथ्राया सैथो नाथाय बे दावहायाव जुदि पाब्लिकआ ओंखारफैयो बेवहाय मा जागोन नोंथांमोना मोनसे फिसा उदाहरन होनि मोनसे हादराव पाब्लिकआ आर्मिनिख्रुइ बहुत फान गोबां जायो पपुलेसन हिसाबै नङा होमबा स' बैबायदि दावहायाव हमनानै ला सानसेयाव पाब्लिकजों दावहा नांनायाव पाब्लिकआ 20-30 जन थैबाय नाथाय आर्मिया 10 जन थैबाबो नोंथांमोना 5 बोसोर बेबायदि जुदि दावहा नांबाय थायोबा रासियानि बेसेबां हाजार आर्मि थैगोन हिसाब खालामनानै नाय स' माब्लाबाबो पाब्लिकआ जुदि दावहाथिलियाव ओंखारबोयोबा बेवहाय देरहानो हानायनि चान्स थाया बेनिखायनो रासियान आर्मिनि फार्स्ट खामानिया जानांगोन मा पाब्लिकनि जि फोथायथि बेखौ लानो हानांगोन बे दावहायाव देरहानोबा जों बेबायदि नुहुरदों जानो हागौ इउक्रेननि आर्मिखौ फेजेननो हागोन बिथांमोना थाबैनो रासियान आर्मिफोरा थाबैनो फेजेननो हागोन नो डाउट माने बिथांनि आर्मिफोरखौ सारेन्डार खालामनो हागोन नाथाय पाब्लिकखौ जानो हागोन स' बे दावहाया मोनसे बेलेग रुप लानो थांगासिनो दं जेलेन्सकि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा जानो हागौ बिथाङा आरोबाव बारा दिन थांनानै थानाय नंला थारैनो बे साननैसोनि गेजेरावनो जानो हागौ बिथाङा बे बुहुमनिफ्राय गोमोरलांनो गोनां जानो हागौ बा बिथाङा ओरैबायदि बुंदों मैया जे बिथाङा मोनसे भिडिअ कनफारेन्सआव इउएसए नि सिनेटरफोरजों बा बेबायदिनो माखासे राजनयिकफोरजों सावरायनायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा जानो हागौ बेयो जोबथा मोगा-मोगि बेनि उनाव जानो हागौ आंखौ नुनाय नंला मानो होनबा थारैनो रासियान आर्मिफोरा कियेभ सिटीखौ बेंजोबनानै लाबाय आरो बबेजों खारनो हानायनि चान्स गैया जेजोंबो खारनो हानायनि चान्स गैया बेबायदि जों नुनो मोन्दों बेनिखायनो जानो हागौ बिथाङा बेबायदि बुंदों आरो बिथाङा मोनसे रिक्वेस्ट खालामदों आइएमएफनिफ्रायबो रासियाखौ आउट खालामनांगौ बेबायदि बिथाङा रिक्वेस्ट खालामगासिनो थादों आरो बेखिनियाव जों मोनसे नुनो मोन्दों मैया जे इन्टारनेशनेल बेंकिं सिस्टेमनिफ्राय रासियाखौ आउट खालामनाय जादों आरो बेखिनियाव मोनसे गुड निउसआ जाबाय भ्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेनजों 3थि हादरावबो सावरायनो थाखाय राजि नाथाय बे बाथ्राया बेसेबां बास्तब जागोन बेखौ जों दा बुंनो हाया आरो जेलेन्सकि बिथाङा एलन मास्क बिथांखौ बाख्नायदों बा धन्यबाद होदों बिथांनि जि स्टारलिंक्सनि सेटेलाइटफोरखौ इउक्रेनाव जि दावहा जाबाय थादों बेवहाय माखासे डाटा प्रभाइड खालामनो थाखाय इन्टारनेट प्रभाइड खालामनायनि थाखाय इउक्रेनाव बिथांखौ धन्यबाद होदों थारैनो इलन मास्कआ इउक्रेनखौ सापर्ट खालामदों आरो फिन मोनसे रिक्वेस्ट खालामदों नो फ्लाइ जन फोसावनो थाखाय इउक्रेननि एयार स्पेसखौ नो फ्लाइ जन फोसावनो थाखाय फिन जेलेन्सकि बिथाङा बुहुमनि हादरफोरखौ रिक्वेस्ट खालामबाय थादों नेट' कान्ट्रिसफोरखौ रिक्वेस्ट खालामबाय थादों इउएसएखौ रिक्वेस्ट खालामदों नाथाय नोंथांमोना थारैनो नुनो मोन्दों नेट'आ माब्लाबाबो आवगायबोआखै नेट'आ गिनानै फावसायलांदोसो आरो बेबायदि नेट'आ मानो खालामाखै जिहेतु इउक्रेना नेट' कान्ट्रिस नङा बेनिखायनो इउक्रेननि जानानै दावहायाव बारसोमनो माब्लाबाबो नाजानाय नङा नेट' कान्ट्रिसफोरा बेबायदि बुंदों थारैनो बिथांमोना गिदों खारन गिनायनि जाहोना बेबो जानो हागौ इउएसए बिथांमोनखौ वार्निं होदों माब्लाबाबो दावहायाव दाबारसोम खारन बेथ' इउएसए नि खैसार नङा होमबा नोंथांमोना नेट'नि जुदि हिस्ट्रिखौ नायोबा 1949 निफ्राय नोंथांमोना जुदि बेनि हिस्ट्रिखौ नायोबा नुगोन माने नेट'आ मा बुस्थु नेट'खौ मानो बानायदोंमोन नेट'आ मोनबो नङा रासियाखौ काउन्टार खालामनो थाखाय रासियादि बोलोगोरा बे बोलोगोराखौ खमायनो थाखाय खम खालामनो थाखायसो बेखौ बानायखानाय जादोंमोन नोंथांमोना जुदि हिस्ट्रिखौ नायोबा नैथि मुलुग दावहानि उननि जुदि जारिमिनखौ नायोबा नेट'खौ मानो बानायदोंमोन थारैनो नोंथांमोना मिथिगोन कल्ड वारनि समाव मोननै हादरनि गेजेराव इउएसए रासियानि गेजेराव कल्ड वारनि समाव गोहोखौ लाना जाबायदि नांलाय खमलाय जाबाय थादोंमोन पावार माने पावार वार आसलते कल्ड वारआ पावार वार गोहो लानानै सोर बांसिन गोहोगोरा जानो हागोन आरो बिनि थाखायनो बे नेट'खौ बानायदोंमोन मिलिटारि एलायन्सखौ बानायदोंमोन इउएसए रासियाखौ
काउन्टार खालामनो रासियानि गोहोखौ खमायनो बोलोखौ खमायनो स' बेबायदि बिथिङाव थारैनो नेट'आ गोदोनिफ्रायनो रासियान सुथुर USA गोदोनिफ्रायनो रासियान सुथुर नङा होमबा नैथि मुलुग दावहानि उननिफ्रायनो सुथुर बे हादर मोननाया स' बै नेट'आ लासै लासै माने 12निफ्राय बाङै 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 दिनै 30टा हादर जाहैबाय स' गोहोआ बांलांबाय थादों बेथ' USA नि मोनसे रासियाखौ काउन्टार खालामनाय पलिसि स' बेखौ सहाय रासिया दिनै सहायनायनि जि लिमिट बे बारनानै बेबायदि दावहाया जादों न' फ्लाइ जन फोसावबा बायदिसिना बेबायदि फोसावबा बेयो थारैनो रासियाजों दावहा होननानै गनायनानै लानाय जागोन बेबायदि बुंदों आरो बे बुहुमनि थाखाय बिनाशकारि जागोन जोबस्रांनाय लीला जानो हागौ बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों भ्लादिमिर पुतिन बिथाङा आरो बेखिनियाव चाइनानि मोनसे रिएक्सन नुनो मोनदों बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थानि चाइनाया मा रिएक्सन होदों जे नेट'आ बेबायदि बांलांबाय थानायखौ बन्द खालामनांगौ नेट'नि जि बिस्तार इनक्रिज बे इनक्रिज जानायखौ बन्द खालामनांगौ USA नि मोनफ्रोम माने खामानियानो बे दावहाखौ बांसिन गेदेरनिफ्रायसो गेदेर जाहोगोन बेबायदि बुंदों चाइनाया आरो बेखौबो बुंबोदों नेट'नि बेबायदि बारायलांबाय थानाया बे बुहुमनि थाखाय गिथाव बाथाव खैफोद गोनां Disastrous बे दावहा जाबाय थानाय समावनो भ्लादिमिर पुतिन बिथाङा मैया माबायदि बुहुमखौ हुमखि होदों नोंथांमोन बे बाथ्राखौ आं खिन्थानो लादों थारैनो बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनानानै सानगोन भ्लादिमिर पुतिन बिथाङा बेसेबां माने साहसि बुहुमखौबो दम होनो हायो बिथाङा गिबियावनो आं मोनसे बाथ्राखौ बुंनानै लागोन बबेबा हादरखौ एटाक खालामनाया बबेबा सभारेन कान्ट्रिखौ एटाक खालामनाया जुदि हिउमेनिटी हिसाबै नायोबा बेयो थारैनो जोबोर गोरोन्थि नाथाय बबेबा हादरा गावनि रैखानि थाखाय बबेबा हादरखौ गादबनाया एटाक खालामनाया एसेबां गोरोन्थिबो नङा आरो बबेबा हादरखौ जुदि बुहुमखौ खहा खालामनो थाखाय एटाक खालामनायाबो कारेक्ट नंजोबा खारन बै हादरखौ एटाक खालामनायाव जुदि गासै बुहुमनि जुदि खहा जायोबा बेबो कारेक्ट जानो हाया स' रासियाया जाबायदि इउक्रेनखौ एटाक खालामदों बे 100% कारेक्टबो जानो हाया आरो बे हादरनि गावनि रैखाथिनि थाखाय रासियानि रैखानि थाखाय बे कारेक्टबो होनजायो स' नोंथांमोना बेखिनियाव सानना नायसिं इउक्रेन हादराव थानाय प्रेगनेन्ट हिन्जावफोरनि अबस्थाया मा जादों जायफोर जोबोर सिरियास बेरामि बेफोरनि थासारिया मा जादों बेफोरथ' निउसआव फैयाखैनोखा खालि न' बां गावफायनाय सोरबा बहाबा खारखोमालांनाय इन्डियान स्टुडेन्टफोरा माने रैखाथि इन्डियायाव गिदिंबोफिननाय बेखौल'सो नोंथांमोना नुबाय थादों नाथाय माखासे बेबायदि गामि लेभेलाव बे इउक्रेनियान सुबुंफोरनि लेभेलाव मा अबस्था जादों बेखौथ' बुंबा थारैनो बिखा खामलांनो गोनां जागोन स' बेबायदि भिडिअ'थ' मोगथाङाव फैयाखैनोखा मोनसेबो आरो गावनि न' बां सम्पति जेसेबां थाखा फैसा आरजिनाय बेखौ नागारनानै गुबुन हादराव पलेण्ड हांगेरि रमानिया बेबायदि हादराव खारलांनांगौ जादों थारैनो माबायदि थासारि माबायदि क्राइसिस बे हादराव जादों नोंथांमोना साननानै नाय आरो बेबायदि जुदि थासारिखौ जों नायोबा जेलेन्सकि बिथाङा आंनि बादिबा थाब सारेन्डार खालामनानै गावनि हादरनि मानसिफोरखौ रैखाथि होनांगोन होननासो आं बुंगोन मानो होनबा इउक्रेना माब्लाबाबो रासियाजों बे दावहायाव देरहानो हाया जों बेखौनो नुदों दासिम भ्लादिमिर पुतिन बिथाङा इउक्रेनखौ एटाक खालामनायखौ थार सैथो होनना प्रुफ खालामनो थाखाय माखासे बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों मा इउक्रेनखौ एटम बम बानायनायाव निउक्लियार बम बानायनायाव सोनाबनि हादरफोरा टेक्न'लजि बा बायदिसिना बिथिङै मदद खालामबाय थादों बेबायदि बुंनो नाजादों आरो जुदि बेबायदि इउक्रेना फिउचाराव जुदि बै निउक्लियार बमखौ बानायनानै लानो हामारोब्ला थारैनो रासियाखौ अरायबो सिलाइनि बिजौआव दोननानै सिगिबाय थानो हागौमोन बा रासियाखौ अरायसम सिलाइनि बिजौआव दोननो हागौमोन आरो बेबायदि जायोमोनब्ला रासियानि भाग्यआ बै साननिफ्रायनो सोलायलांगौमोन आरो बेबायदि बिथिङाव रासियानि सुथुर हादरफोरा ICBMनि गोनांथि जानाय नङामोन इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनिबो गोनांथि जानाय नङामोन बेबायदि हुमखि होदों बेबायदि बुंदों बिथांनि बुंनाया ओरैबायदि थारैनो इउक्रेनखौ एटाक खालामनाया थार सैथो बेबायदि गावनि एटाक खालामनायखौ थार होनना बुंनो नाजानानै बिथाङा बेबायदि बुंदों होननानै आं बुंदों आरोबाव बिथाङा मोनसे एलिगेसन लगायबावदों इउक्रेननि सायाव मा डनबास एरियायाव 13निफ्राय 14,000 रासियान राव रायग्रा सुबुंफोरखौ बुथारनाय जाबाय बर्बरै हत्या खालामनाय जादों बेबायदि बुंदों आरो बै रासियान राव रायग्रा सुबुंफोरखौ इउक्रेननि बै ओनसोलाव स्ट्रे डग्स गिदिंलाबायनाय सैमाबादि फाग्ला सैमाफोरबादि बा बिगोमा गैयै सैमाफोरबादि व्यवहार खालामदों बेबायदि बुंदों माने बिथाङा ओरैबायदि बुंनो नागिरदों इउक्रेनखौ एटाक खालामनाया थारैनो बिनिया थार कारेक्ट बेबायदि प्रुफ खालामनो बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंदों होननानै आं सानगोन बेवहाय बेसेबां सैथोथि दं बेसेबां सैथो दं बेखौ जों दिनै बुंनो हाया मानो होनबा बबेबा मोनसे हादरखौ एटाक खालामनायनि उनाव गावखौ
कारेक्ट होना फोसावनो थाखाय बयबो नाजायो स' दिनैनि थासारियाव जों बेखौनो बुंगोन खिन्थु इयुनाव थारैनो मिथिगोन मा जाहोननि थाखाय बेबायदि एटाक खालामदोंमोन आरो नेट' कान्ट्रिसखौ नो फ्लाइ जन फोसावनो होनायनि बेलायाव व्लादिमिर पुतिन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जाबायदि रासियानि सायाव माखासे सेंसन लगायदों इक'नमिक सेंसन लगायदों बेन खालामदों बेफोरो रासियाजों दावहाबादिमोन होनना बुंदों दावहा नंथारा नाथाय जुदि नो फ्लाइ जन फोसावोब्ला थारैनो बेयो रासियाजों दावहा होननानै गनायनानै लानाय जागोन व्लादिमिर पुतिन बिथांनि वार्निं आरो बेबायदि जुदि जायोबा नो फ्लाइ जन जुदि थारैनो फोसावोबा बेयो बुहुमनि थाखाय डाइजेस्ट्रास विनाशकारि फोजोबस्रांनाय लीला जागोन होननानै बुंदों डुम्सडेआ फैबाय होननानै बुंनो नागिरदों बिथाङा नोंथांमोना डुम्सडेआ मा मिथिगौ थारैनो डुम्सडे क्लकनि सोमोन्दैबो नोंथांमोना थारैनो खोनादों बेनिखायनो जायफोर हादरा नो फ्लाइ जन फोसावनायाव सापर्ट दं बै हादरफोरखौ वार्निं होदों जे बेनिफ्राय गोजानाव था थामहिनबा बे वर्ल्ड वार 3 नि मोनसे जागायजेननाय जाहैगोन आंनि बादिब्ला स' बिथाङा बेबायदि वार्निं होनायनि जाहोना मा बेबायदि डुम्सडे डाइजेस्ट्रास बुहुमनि थाखाय बेबायदि बुंनायनि जाहोना मा थारैनो नोंथांमोना हमनो हादों जानांगौ बेवहाय नो फ्लाइ जन फोसावनाय लोगो लोगो मा जानो हागौ नोंथांमोना साननानै नो फ्लाइ जननि ओंथिया जाबाय बेवहाय रासियानि जायखिजाया बिरखं बिरनो हाया आरो जुदि बिरोबा बेवहाय एटाक खालामनांगोन गावख्लायगोन आरो गावख्लायनायनि ओंथिया जाबाय दावहा आरो बेबायदि जाहोनाव इउक्रेनजोंल' दावहा जानानै थानाय नङा खाथि खालानि जेसेबां हादर दं नेट' कान्ट्रिस दं इउर'पियान इउनियन दं गासैनिबो सायाव माने दावहा जागोन गासैजोंबो दावहा जागोन रासियानि आरो बेबायदि बिथिङाव बेथ' वर्ल्ड वारनि मोनसे महर लागोन नोंथांमोना थारैनो हमनो हादों जानांगौ बाथ्राखौ बिदिब्ला नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ जे मा जाहोननि थाखाय व्लादिमिर पुतिन बिथाङा बेबायदि बुंदों दा नोंथांमोनखौ आं सोंगोन थारैनो रासिया बेबायदि इउक्रेननि सायाव एटाक खालामनाया मोनसे सभारेन कान्ट्रिनि सायाव एटाक खालामनाया थारैनो कारेक्ट थारैनो हिउमेनिटिखौ जुदि नायोबा बे इनकारेक्ट मानो होनबा जोबोर बर्बर बेफोरो गुबुन मोनसे हादरखौ थांनानै बेबायदि न' बां बिल्डिं कलेज स्कुल गावख्रबनाया जानो कारेक्ट थारैनो बे इनकारेक्ट नाथाय गावनि हादरनि सेफटिनि थाखाय थारैनो बे कारेक्टबो आरो बे बाथ्रायाबो सैथो जे इउक्रेना थारैनो गुबुन हादरफोरनि मदद लागासिनो थादों गुबुन हादरफोरनि सापर्ट मोननायनि थाखायनो बिथांमोना दिनै बेबायदि थासारियाव फैनो हादों होननानै आं बुंगोन दिनै बिथांमोना माने जुदि नेट'आव जइन जाया बेबायदि जुदि मोनसे प्रुफ होनो हायोमोनबा बेबायदि मोनसे गनायथि होनो हायोमोनबा अब्ला बेबायदि थासारिया फैयामोन स' मोनसे बिथिंनि थाखाय दिनै इउक्रेना बेबायदि नांथाबबाय थादों आरो बेनि थाखायनो बिनि हादरा दिनै बेबायदि थासारि मोनसे बाथ्रायाबो ओंखारबोबाय थादों मा जि इउक्रेन बै इउक्रेना जि हादरनि जि मर्यादा मोनसे हादरखौ जायखौ हादर होनना बुङो जों नेसन बा कान्ट्रिनि मोनसे मर्यादा कान्ट्रि बे कान्ट्रि सोदोबखौनो गैया खालामनो हागौ बेबायदि मोनसे सुलुङाव मिथिबाय थानाय जादों रासिया बिसोरनिफ्राय जि हादर राष्ट्र हादर जि गनायथि बेखौनो गैया खालामनो हागौ बेखौनो माने दाननानै होनो हागौ बेबायदि माने माखासे बाथ्राया ओंखारबोनानै फैदों जाबायदि नोंथांमोना मिथिगौ मोनसे हादरखौ जेब्ला बुहुमनि गासैबो हादर गनायथि होयो अब्लासो बे मोनसे हादर जाबायदि माने मेक्सिमाम हादरफोरा जुदि गनायथि होयोबा बा पावारफुल जाय बुहुमखौ कन्ट्रल खालामो बे हादरफोरा जुदि गनायथि होयोबा बे मोनसे हादर नाथाय नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंनो इजराइलखौ पाकिस्ताना दिनैसिम हादर होननानै गनायनानै लायाखै बेबो नोंथांमोना मोनसे मिथिनो गोनां पइन्ट जे इजराइला मोनसे दि हादर बेखौ आमेरिका USA बा बुहुमनि गासैबो हादरानो गनायथि होदों माखासे हादरानो गनायथि होदों बहुतानो नाथाय पाकिस्ताना दिनैसिम गनायथि होआखै नाथाय पाकिस्ताना जाबाय मा दुर्बल कान्ट्रि बे बुहुमखौ सालाया बुहुमखौ कन्ट्रल खालामनानै गोहो गैया स' बैबायदि भिखारि हादरा माबायदि इजराइलखौ हादर होननानै हादर नङा होननानै बुंनायखौ गनायनो स' इजराइला मोनसे हादर नाथाय बेबायदिनो पाकिस्तान बायदि जुदि 100निबो सायाव जुदि हादरफोरा जुदि बुङोमोनबा बा बांसिन हादरानो जुदि बुङोमोनबा हादर नङा थारैनो इजराइलादि मोनसे हादर नङा जागौमोन बा हादर बिनि गनायथिया एसे गोब्राब जागौमोन मोनसे हादरखौ हादर नङा होननानै बा राष्ट्र जि मर्यादा हादर जि मर्यादा बेनिफ्राय बोखारनाया बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन जेबो गैया स' थारैनो नोंथांमोना हमनो हाबाय आं मा बुंनो नागिरदों आरो थारैनो नोंथांमोना बेखौबो कमेन्टसो लिर व्लादिमिर पुतिन बिथांनि बेबायदि हुमखि होनाया थारैनो कारेक्ट ना इनकारेक्ट स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां नांदों प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम